The Indian digital payment app PAYTM has come under fire. India's central bank has dropped the hammer on PAYTM Payment Bank. This is a strong move by the Reserve Bank of India. It's a sweeping order. With a press release from RBI on Jan 31st. The Reserve Bank of India has taken decisive action against PAYTM payments. Going into a Kirana store and you want to pay through a QR code. QR code card on the top, you will notice whether it is powered by PAYTM, PhonePe, BharatPe, etc. If it is powered by PAYTM's Payment Bank, then this particular QR code will not be valid post Feb 29th according to the RBI's release. Hello SP Block ni naigri nangtangman fin khonse Hello SP Block channel awhai boyko bani gasirna foreign thagarbai monse jebod important update lanane fiding nangtangmoni serawhai ang bekohai dakli bawinfaine share khamnan sandengmon hoyto gobangano monchigo aro monchibaibo janango monchineni gejerjongbo khaise jaifora monchiya neibe video doni nangtangmon thakai jagan PAYTM koto boybo monchigo nonga hamba so PAYTM ni bagai doni ni video a related jagan aro PAYTM ni thakai mabadi update chen thangasino dong honna bungobla RBI ni makase directives issue khalamnaयजोंहाय PAYTM Payment Bank हाय माखासे issue face खालामदों बेनो जाहैबाय RBI नि मोनसे strict guidelines दङमोन जे बिथांमोना माखासे full KYC खालामैनि जाहोनावहाय बिथांमोननि पेमेन्ट बेंकखौहाय कमप्लिटली फैबाय थानाय समावहाय RBI आ बेन खालामनो थांगासिनो दं नामा होननानै गोबां माने क्वेश्चन एराइज जादों बा गोनो गोथो जानायखौ नुनो मोनदों आरो गोबाङानो हयथ' जानांगौ PAYTM पेमेन्ट बेंकनि युजार्सबो नङाबा wallet for use खालामनो हानाय बा सोरबाया इनि UPI फोर use खालामनो हानाय बा business फोरावहाय business account maintain खालामनो हानाय PAYTM नि सो बेनि थाखायनो दिनैनि भिडिअ एसे इम्पोर्टेन्ट जागोन जाय बिथांमोनाहाय लेनदेन खालामबाय थायो बेफार फालांगि खालामनाय समावहाय PAYTM रिलेटेड खामानि मावनाय नैबेफोरनि थाखायहाय दिनै जोङो PAYTM पेमेन्ट बेंकनि मा आपडेट फैदों नैबेनि बागै साबधान जानाया गाहाम होननानै आं सानदों बेनि थाखाय नैबे दिनैनि भिडिअखौ लानानै फैदों सो फारि फारियै माखासे क्वेश्चन्स एराइज जादों जेहेतु हयथ' बे अलमोस्ट सिमिलार जानो हानाय बा कमन क्वेश्चन्स बयनिबो डाउट थायो बयनावबो डाउट थायो नैबेखिनिया सो बेवहाय मा विल बेंकिं सार्भिस बी एभेलेबल एट PAYTM पेमेन्ट बेंक होननानै गोबाङानो सोंथि खालामदों एन्ड आरो सोंबावदों Can users still use the PAYTM app for making UPI payments? जाय कस्टमर युजार्सफोरा बेन जाब्लाबो बेखौहाय यूज खालामबाय थानो हागोन ना हाया UPI पेमेन्ट खौहाय होननानै सोंदों स' नैबेनि फिननायफोरखौहाय आङो होलांगोन नोंथांमोननो Thirdly सोंबावदों Is it possible to withdraw or use balances from PAYTM wallet or payment bank accounts? नैबेदिना सोंदों माने PAYTM wallet निफ्रायहाय बियो possible नंगौना नङा withdraw खालामनो बा पेमेन्ट बेंकनिफ्राय पेमेन्ट बेंकनि जितु एकाउन्ट थायो PAYTM नि बेनिफ्राय फैसाखौ बहननो हागोन ना हाया नैबेखौ सोंदों गोबाङानो स' yes or no नैबेखौ जों सावरायनो थांगासिनो दङ आरो दंबावो गोबां क्वेश्चन्स What happens to फास्टेग्स ट्रान्जिट कार्ड्स issued by the bank जितु PAYTM पेमेन्ट बेंकनिफ्रायहाय इशु जानाय माखासे फास्टेग ना गारियाव लगायनाय जितु फास्टेग टोल गेटफोरावहाय इउज जायो आरो ट्रान्जिट कार्ड्स issued by the bank स' नैबेफोर मा जागोन जुदि पेमेन्ट बेंकआ बन्द जायोब्ला PAYTM पेमेन्ट बेंक ओके बेनिफ्राय आरो गोबाङानो सोंबावदों स' नैबे क्वेश्चन्सफ्रा एराइज जादों स' नैबेनि फिननायखौहाय नोंथांमोननि सेरावहाय लाबोगासिनो दं आङो द टाइम्स अफ इन्डिया निउसनि जितु पेपार मिडियानि थ्रुयै मोननाय डाटाखौहाय नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आरो नोंथांमोना गुगोलावहाय सार्च खालामनानै फिन खनसे नायबावनो हागोन आं भिडिअ गोलाव जागोन बेनिखायनो थाबैनो नोंथांमोननो सर्टकाटै बुंलांनो नाजागोन स' मा बुंदों बेयाव रिजार्भ बेंक अफ इन्डिया RBI आ मोनसे PAYTM नि थाखाय मोनसे बिराद शकिं निउस लाबोदों बेनो जाहैबाय बिथांमोननि जितु PAYTM पेमेन्ट बेंकआवहाय गोबां माने सेंक्सन्स लागायनानै होदों मानि थाखाय होनना बुङोब्ला बिथांमोना गोबां माने KYC गैयालासेनो ट्रान्जेक्सन खालामनायखौहाय अडिट क्लियर होयैनि जाहोनाव बिथांमोननि जितु पेमेन्ट बेंक नैबेखौहाय नैबे फेब्रुवारि दाननि 29th डेट खालिहाय कमप्लिटली बेन खालामगोन होननानै बुंदों स' बेनि थाखायनो कास्टमारफोरनि थाखाय जायफोरा PAYTM पेमेन्ट बेंक युजार्स बिथांमोननि थाखाय माखासे अवेरनेस लाबोदों बा बिथांमोना साबधान जानो गोनां बा रांफोर दङब्ला सेभिंसआवहाय बा फिक्सआवहाय थाबैनो बहनना लानाया गाहाम नामा स' नैबेनिनो फिननायफोरखौ नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ Can users port their PAYTM wallet to any other UPI service नोंथाङा जुदि PAYTM पेमेन्ट बेंकनि PAYTM नि वालेट इउज खालामदोंबा बेखौहाय नोङो गुबुन पेमेन्ट एप्सनि वालेटआव कन्भार्ट खालामनो हागोन ना हाया बा पर्ट खालामनो हागोन ना हाया होनना सोंदों स' बे कमप्लिटली नो नों बेखौ
पेटीएम वालेट दङब्ला बेखौहाय फोन पे नि वालेटाव बा गुगल पे नि वालेटाव लांनो हानाय नङा बेफोरबायदि खुनु सुबिदा गैया होनना बुंदों Will banking service be available at PAYTM Payment Bank? Banking service PAYTM Payment Bank आव थागोन ना थाला स' नैबेयावबो एन्सारा फैदों नो RBI आ अलरेडि बेखौ क्लियार खालामनानै होबाय जे PAYTM Payment Bank आ खुनु बेंकिं सर्विस होनो हानाय नंला फैबाय थानाय नैबे 29th February 2024 आनो लास्ट डेडलाइन बेनि सिगां जायफोरा बेनि युजार्स नोंथांमोना रांफोर दंबायबायोबा बेखौ दिहुननानै ला नोंथांमोना थाबैनो जुदि पेटीएम पेमेन्ट बेंकफोर युज खालामदोंमोनबा रांफोर दङब्ला थाबैनो बेखौ नोंथांनि बेलेग गुबुन बेंकआवहाय ट्रान्सफार खालामनानै लानाया गाहाम स' नैबेनो आपडेटआहाय बेनिफ्राय can funds be added to PAYTM wallet or payment bank account होनना बुंदों fundsफोरखौहाय PAYTM नि वालेटावहाय बा पेमेन्ट बेंकआवहाय सोनो हागोन ना हाया होनना सोंदों currently you can बर्तमान 29 February सिम नोंथाङा दा हागोन वालेटावबो दोननो हागोन बा पेमेन्ट बेंकआवबो दोननो हागोन नाथाय soon you won't be able to माने 29 February जिहेतु फैहांदों खाथिसै बेनि उनावहाय हानाय नंला होनना बुंदों आरोना बेनिफ्राय माखासे कुइशन्स दंबावो जेरै फास्टेग्स ट्रानजिट कार्ड्स बायदिसिना लिंक्ड जानाय जितु पेटीएम पेमेन्ट बेंकजों बे आफ्टर 29 February 2024 बेबो कमप्लिटलि बन्द जाजोबगोन होनना बुंदों Will banking service be available at PAYTM Payment Bank? RBI has made it clear banking service आबो जानाय नंखाला बेखौथ' अलरेडि बुंबाय आङो Can users still use the PAYTM app for making UPI payments? Important. Usersफोरा जायफोरा बेबहार खालामगासिनो दङ बेयो बन्द जाखांनायनि उनावबो हाबावगोन नामा UPI पेमेन्ट्सफोरखौहाय खालामनो So answer yes users can continue using the PAYTM app and the UPI channel without any restrictions माने 29 February उनावहाय नोंथाङा UPI पेमेन्टखौ खालामनो हाबाय थागोन होननानै बुंदों without any restriction खुनु बाधा गैयाजासे युज खालामनो हागोन होनना बुंदों स' माबोरै कन्डिसन होगोन इयाव होनदों मा UPI channel without any restriction the PAYTM Payment Bank transaction are being barred not all PAYTM transactions माने माखासे PAYTM Payment Bank नि ट्रान्जेक्शनफोरखौल' होल्ड खालामनाय जागोन बा बेन खालामनाय जागोन किन्तु माखासे PAYTM नि सार्भिसेसफोरा कन्टिन्यू जागोन होननानै बुंदों स' नैबे मोनसे मोजां खौरां गासिबो नङा नाथाय PAYTM नि जितु पेमेन्ट बेंक नैबेल' बेन जागोन बेजों रिलेटेड सार्भिसफोराहाय बेन जागोन बाकी PAYTM नि आदार ट्रान्जेक्शन्सफोरा सोलिबाय थागोन जेरै UPI फोरा सोलिबाय थागोन होनना बुंदों Is it possible to withdraw or use balances from PAYTM wallet or PAYTM payment bank account? Yes होनदों withdrawal बो जागोन utilization of balances from PAYTM wallets and payments bank account is allowed without restriction until February 29 सिमल' banking related सर्भिसफोराहाय 29 सिमल' दै ओमफ्राय बाकियाहाय सोलिबाय थागोन होनना बुंदों What happens to फास्टेग and transit cards issued by the bank? मा जागोन जितु पेमेन्ट बेंकआ PAYTM निया transit card फास्टेग बायदिसिना इशु खालामनाय दङमोन बेफोर मा जागोन The balances in these instruments can be used balances फोर दङबा फास्टेगाव रिचार्ज खालामनाय दङबा ट्रान्जिट कार्डफोराव दङब्ला सोखानाय बेलेन्सफोर दङब्ला नैबेयो सोलिबाय थागोन किन्तु नैबे गोदानैहाय एड खालामनो हानाय नङा नोंथांमोना 29 February 2024 आनो लास्ट बेनि उनावहाय गोदानैहाय रिचार्ज बायदिसिना फास्टेगनि ट्रान्जिट कार्डफोरनि बेखौ खालामनो हानाय नङा 29 आनो लास्ट डेडलाइन नाथाय सोखानाय दङ बर्तमान नैबेखौहाय कन्टिन्यू खालामबाय थागोन होननानै बाव लिरदों स' बेखिनियानोसै आरो गोबां मिथिनो लुबैबावदोंबा नोंथांमोनाहाय गुगोलाव सार्च खालामनानै नायोब्ला PAYTM नि CEO मा फोरमायदों आरो RBI आ मा गाइडलाइन होदोंमोन आरो मा बायदि सेंक्शन्स नांदों PAYTM नि फारसे नैबेखौहाय नोंथांमोना क्लियारलि मोनथिनो हागोन गुगोलाव एसे ब्राउज खालामनानै सार्च खालामनानै नायोब्ला स' दिनैनि आंनिफ्राय नाजानानै आपडेट्सआ नैबेखिनि नोंथांमोननि थाखायहाय माबाफोर गोरोन्थि जालांदोंब्ला आसा खालामो नोंथांमोना निमाहा होगोन होननानै स' बिदिब्ला थाबैनो लोगो मोनसिगोन नेक्स्ट टाइम नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे ट्युन